खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। आं दा मोनसे गोदान मिउजिक लानानै फैलायबाय। इन्टारेस्टिं मिउजिक दे, दावस्रि देलाय जागोन बियो। दा आं फोरोंसै। फोरोंनायनि सिगां फंनैसो खोथा बुंनो सानदों आङो। जाय जाय बिथांमोनहा फरायजाथावि कमेन्ट होयोना, बिथांमोनखौ आं अननानै बुङो जाहाथे नोंथांमोना बिदि कमेन्ट दाहो फरायजाथावि। बेफोरबायदि आं माने रावनिबो जानानै फोरोङाखै, आंनिफ्रायसो फोरोंदों आङो, रावनिफ्राय फैसा थाइसेबो लायाखै। आं गोसो जानानैसो फोरोंदों। गोबां रोङि मानसि दं जोंनि बर' गेजेराव, बेखौसो रोंहोनो सानदों आङो। आंबो सिगाङाव बेसेबांबा खस्थ'यै सोलोंबोदोंमोन। बेफोरबायदि गोबां रोङि दं, बेफोरखौ रोंहैनो थाखायसो आं फोरोंदों। आरो नोंथांमोना जुदि बेफोरबायदि होयोबा सोर फोरोंनो गोसो जागोन? आरो नोंथांमोना जुदि मोजां मोनाखैबा डिसलाइक मारि, जेबो नङा। बेफोरखौ बाद होदो। दा दावस्रि देलाय बेखौ फोरोंनो सानबाय। दावस्रि देलाय बे जाहैबाय 12 मात्रा, ताला जाहैबाय खेमथा, बर'आव बारदैनि होनो खेमथाखौ। जागोन बे मिउजिकआ, दामग्रोनो र'। बे जाहैबाय दावस्रि देलाय मोसानाय होननायखौ। आं गुदिनिफ्राय फोरोंसै थख' थख'। बे जाहैबाय फार्स्टनि बेयो। बेखौ बोरै दामो खिथानो, ओरै दे। सारेगामाखौ नायनानै लाग्रो। बे जाहैबाय सा, सा, रे, मा, फा, धा, सा। साया मोननै दे, मोनसे ल' टिउन, मोनसे हाइ टिउन। ओमफ्राय नैबे बे मोनथामखौ थिखांबा फा जायोना, ओमफ्राय जर सुयोबा रे, हाइ टिउननि रे जायो। लासैबा फा। रे धा सा धा फा, फार्स्टनिया जागोन रे धा सा धा फा। रे धा सा धा धा फा, रे धा सा धा फा जागोन। रे बिदि। ओमफ्राय सेकेन्ड तारा दारा तारा दारा तारा रा तारा ओरै। नैबे नटेसना ओरै जागोन बे धा सा धा फा, धा सा धा फा सा, ता फा मा रे सा। खिथानो धा सा धा फा सा, ता फा मा रे सा।
Dasa dapa dasa dapa sa ta ta pa ma re sa. Dasa ta na re sa. Kuncian dalam sedikit. Tara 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 sendiri. Bे जाहैबाय नैबे धा लो टिउननि बे धा धा सा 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 मा रे सा धा सा सा मा धा सा सा मा रे सा धा सा मा double lebe. Jadi apa beko? Biar dijaga nasi ba. Dasa sama maresa. Dasa sama ma. Ini frame. Liriknya kok di liriknya tapa mata ma ma kaipa ribut damu deh. Beko di damu jagan rasine. Dhamma bir konsin double deh. Dhamma dhapa ma thasa pa thapa ma tha ma thapa ma thasa pa thapa ma tha ma thapa ma thasa pa thapa ma. Tha ma thapa ma thasa pa thapa ma. Beनिफ्राय tara फैफिनसिगोन दहायनिया. Fैगोन dhasa sama ma re sa dhasa sama ma. Bे दहायनानै फैफिनबाय गुदिनिफ्राय दामसै आङो ओरै जागोन खारनाया.
भिडिअ थांफिनबाय डाबल दामजोबनांगौ गासिखौबो दे नटिस होनानै नटिसनखौ नांगौबा बे गाहायाव माबा दं ना कन्टेक्ट दं बे कन्टेक्टआव वाट्सएप खालाम बेनिफ्राय नटिसनखौ बिहर हरगोन ओमफ्राय लोगोसे जायफोर मोजां मोनो लाइक खालामदो मोजां मोनाबा डिसलाइक मारिखा डाइरेक्ट खाथां मोजां मोनाबा डिसलाइक मारि दे आरो सोरबा आंनिफ्राय गोरोंसिनबो थानो हागौ बिथांमोनहा जाहाथे जेबो दा होन कमेन्टआव गाज्रि दा बुं बे रोंथारिफोर दंना बेफोर थाखाय एसे रोंथों आरो जायफोर गोरोंखा बिसोर फोरों बयबो फोरोंनो हागोन जइन जादो चेनेलाव सोलोंदो गासिबो मोनफानि उनाव मोनफा रोंगोन दाथ' लकडाउन बिराद मोजां सम सोलोंनायनि होनबा बेखिनियानो बाय बाय